आंनाबो बेनो ओंख्रि आंना बे जाहैबाय हैप्पी बार्थडे आया लोगोफोर मोजां गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो दिनैनि आरोबाव डेलि ब्लग बिदिनोसै नङा होमबा सानफ्रोमबो ट्राइ खालामो नोंथांमोनजों शेयार खालामनो आंनि जाखिनि माने टाइम स्पेन्ड खालामो मा खालामा नङा होमबा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय थायो आङो थ' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैबो मा खालामनो हायो मा खालामनो हाया नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय मा जानाय जायो मा खालामनाय जायो नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामलांबाय थानोसैलाय आरोना थ' होमबा दिनैनि ब्लगखौबो जागायजेननोसै ओमफ्रायहाय दिनै थारमानेहाय माने आरोबाव दाख्लैहाय थ' बिनानावा थांबायमोन ना दिनै फैफिननो नागिरलायबाय आरोना दिनै फैफिनथ'नोसैलाय बेसेबा गोबावजों फैनाय नालाय एसे जानाय लोंनायखौथ' एसे थियारि खालामखानानै दोनखायो बेनो थारमाने ओजों हस्टेलावहाय मोजां मोनजाया नालाय माने जानला मोनला मोनजायो नालाय माने आरोबाव ना बेदरफ्राथ' नायाथ' थायो जेनेबा नाखौथ' मोनजायो होमबाबो न'आव जानाय बायदि जायाना थ' ना बेदरफोरखौहाय एसे रेडि खालामना दोनखायो आरोना बेनि थाखाय बे फैनायनि सिगां ओरैनोथ' जोंहा जाबायानो थाखायो सानफ्रामबो दैलिखा माने ना बेदरा दैलि थाबाय थाखायो आरोना बाबायानो जानो सुखुवा नालाय ओरैनोथ' आं जाया जानायाहाय दैलि जाया आङो सप्तायाव साननैल' जायो ओमफ्राय बाबाया ओंखामखौनो जानो खहाबा जायो आरोना जै ना बेदर गैयाबाथाय जायखिजाया फिसा फिसौबाबो ना बाथोनबाबो माबाबाबो नाथुर बाथोनबाबो जायखिजाया निरामिस नाङा आरोना बाबानोहाय थ' बेनि थाखायनो दैलियानो जायो आरो ओमफ्रायहाय दा नायलांबाय थाबानो जाबाय जायखिजाया नोंथांमोनजों जायगा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय दा नै आङो एसे नायनोसै फिसालायाबो दङ जाखांबाय थ' होमबा ब्लगखौ जागायनोसै नेनाया बिदि जायो जाग्रा जानो नेनाया नायगोन आयै दसेखौनो दलर थाया नाय बेनि आखला नै आरो खालामबावगोन बे माबा माबि ओइ बेव आयौ गुना थायो बिदि दांनो नाङा एक सेकेन्डबो दलर थाया गिलु बालुनो आयौ नै गोलैबाय दाना मोनदों खालामनाङा बिदि लाजिदों नोंखौ खेबबायथ' आङो अबायथो खिजुरनि मेथाइ दंमोन ए आं मिन्थियाखैना सिनिखौसो होबाय आङो नै जानोसै नै बेखौ नै आं बेखौ नै सेवबायसो संगासिनो आं जेबो जायाखैमोन नालाय दाबोनो बेखौहाय फिसालानो नै बेखौ जाहोखांबाय आरो नैबेखौहाय नै बे जाहैबाय माबा खारैमोन मा होनो सजना खारैमोन ओरैबायदि मोजां जाबाय दिनैसो फार्स्ट टाइम जाहोदोंमोन मा खालामबाय थादोंमोन आङोहाय जा मोजां जाखादों ओरैबायदि जा फसायखादों आङो जानायखौहाय थारमाने बेखौ जागोन ना जाया सानदोंमोन आरोना आङो ओइ थोद नों मा खालामगासिनो दं गोथाव गोथाव ना नै गाइखेर लोंनो होनलायबाय दाना नै आरो बेखौ जाफिनलायबाय ओरैनो बेखौ जाज्रां दे लोंदो दे गाइखेरा हा बेखौ लोंदो थाथोंसै दे लोंदो गाइखेर लोंदो सामसजों लोङा गाइखेरखौ साप' होनलायो हामालै दे थाब लों खामानि बिदि जायो नामा दे नै आं दा बुगोनसो लोंदो नों गावबागाव लोंनो हारसिं लों एंगार आं जानोसै बेखौ खुगायाव एसेबो नांजानो हाया बेयो जानायफोरखौ ओंखाम माबा माबि ओंख्रिबाबो एकदम फुगारना होथारनांगौ बेयाव नांजानो हाया दे न' ओइलाय फुगारजोबखायो नांनाय लोगो दे हारसिं जादो साम'सा गिदिरद्रायो दे जादों दा गावना थाहोखाया मोनसेबो खुगायावहाय दे लोंदो दे बुरजा लोंदो दे खुगाया
थोबाय ए थोबायनो औ दे गाइखेर लोंदो होमबा गाइखेरा लोंदो नोंहा गाइखेर दंबावो नै गाइखेरा लोंदो गाइखेरा लोंदो लोंजोबदो गासिबो gila na gila nggak ada nasi yang gila gila sampai tahu akai sunsai kuga sunsai tuh deh tahu baik parcel fैदों होनबाय आङो माबा गावहा एकदम सालायग्रा लाबोदों होननानैहायसो सालाय जागासिनो सालाय गावहा हास्लाबला खेवनोनो हास्लाबला माजों थांखो नायासै लामाखौ आयै नायाबो नै एवनानै एकदम रेडि जाखाबाय नै बेयावहाय ना बिदै खालामसै आरो ना नांगौआ नै ओरै फारसेबो दंबावोसो बेहा बिबु मोनामलायदों नै मोदोमा नै बे बिगुरा नै माबायदि खोमोन थायो ओमफ्राय बे बाबायानो गारहोआ जोंहाथ' गारनानैसो जायो बेहा मा इन्ट्रेस्ट मोनथाय लोगोफोर नै आलासि फैनायनि थाखायथ' ओंख्रिया दङ दा आंहासो ओंख्रि गोमादों आरो ना ओंख्रिया नै बेखायनो माथो जालाजोब्बायहाय दाउसिन नै बेखौसो जानोसैलै आंनि फेभराइट जानानै दं बियो बेखौ खिन्थु दिनै एसे आलादा जागोनलै आङो ओंख्रि जाखांबाय पक'रा जाखांबाय ओमफ्रायहाय दिनैहाय मा जाबावनो आङो दिनैहाय पक'रानिनो ओंख्रि जागोन आं बेखौनो पक'रा बानायगोन प्लास बेखौनो ओंख्रि बानायगोन पक'रानिनो ओंख्रि स्रां जाजोबखाबाय जानायालाय ओरै दानस्रां गालाङो नालाय नै आरामसे जाबायहाय जासिगोन बेनो नै नायाबो खायफा जाग्रोनानै थासिगोन नै ना ओंख्रियाबो मोनखाबाय ओरै नै आंहाबो फारसेजों एवनानै लाग्रोखाबाय बेखौ ओंख्रि जानोसै ओमफ्राय ओंख्रि संसै नैबावहाय नै टमेट' ग्राइन्ड खालामनानै लाखाबाय बेजों संगोन रेडि जाबाय आंनाबो बेनो ओंख्रिया आंना बे जाहैबाय नै बेदर बायदि नुलायदोंना पक'रा बेनो पक'रानि ओंख्रि आया गावहाबो जानो लोगो जाफैलाबायबाय नै माखौ जानो नोङो नै बानलुसो आयु आलु होग्रासो दे आं आलुनायसो होदों बेखौ जानो बे दङथ' थां आयै माबा फै गोरानखौ नों मोजायो आयौ बानलुखौ दादां दुस्थ' उन्दुला दाबो उन्दुवा बोदै फैगासिनो ना मादै मादै फैगासिनोखायसो उन्दुला नामा बियो जादो बानलु दङ खिन्थु जायोना मायो बानलु दं आलु जागोनबो मादैनोसो दोन्दोंमोन आङो बेखौ गोथाव मोनदों टेस्टिनो नायनि इस मादैया फैगासिनोसो ना जाग्रोनानै लानोसै जोंहा दा फैगासिनोसो सासे बिनानावाहाय ओमफ्राय नै जाला जोबग्रोबाय दा बेलासि सफैगोन ना आरो बेनिया आङो माबानि जुंखामनि पक'रानि ओंख्रिखौ दिनैसो जाफैदों आरोना नङाबाथ' आगोलहाय आलदानिबो जाखांबायमोन नालाय जाग्रोसै बिराद गोथाव जादों काश्मिरि चिल्ली पाउडार होलायदों आङो कालारफुल जालायनायनि बेदर बायदि जाग्रोसै दे आङो दा नै डिस्टार्बबो दङ सासे बानलु दाहां मा दाहांनो दे बायहरलाय बायहरदो केमेरायाव बायहर फट' हनै बिदै गजोबबाय गोलोमनाया ओरैबायदि खारखावनाय नै बेयावहाय दहायनि अमाया बेखौहाय नै फोरानदोंसो आरोना बेखौ खिन्थु
दिनै जायासै गाबोननिसो बियो बेयाव बिबुबो दं माखासे आलदा जुदा खालामनांगौ आलदा आलदासो जागोन ओमफ्राय मोदोम माखासे नै मोदोम मेजेम ओमफ्राय बिबु माखासे बेखौहाय फोरानजोब्बाय आरोना गासिखौबो ओमफ्राय आलदा आलदा जागोन बेखौ हनै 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 फैबायसो आयु आयु नै मा देखायलाबायखो हनै थाखोमाबायनो थाखोमाबाय हनै आयु थाखोमाबाय गैला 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 फिउ ओंखामसो जागासिनोमोन हनै लाजिलाबायबाय हनै हनै मा लाबोदों दाना मा लाबोदों बेखौ नायनोसै ओंखाम जानाया आद्रा जाबाय नै नायदो ओंखामसो जाजोबगौमोन बे जि साइज जायो मालाय बेजोंहाय दाना नै सफैनानै गैला आयै हास्लाबला वाननो वान हनै वान केकआ नोंसोर लांजोब्बायसो क्रिमखौ तेरा मेरा करके आयो साम'जों खुनोसै दे र' प्लेटाव लायनो फैगोन मादै फैगोनसो मालाय फुरा रेडि जाना थाखादों नै आखाइ मानदोंनो गावना खुरजादो मादैजों मालाय फुरा रेडि जानानै थाखादों नै गस्ला ड्रेस दुगैनानैहाय ओंखाम जानायासो दारि थाजोब्बाय आयु आयु लाजियो मालाय आयु हेपि बार्थडे वाव हेपि बार्थडे आयु हेपि बार्थडे गाव हानो गावहाबो जानो लुगैनाया मा जायो गाव हानायखौसो जायो नामालाय दे हादो दे आयै थाम्फै बाबाय थाम्फैया फांखा हो फांखा आयो आयो आबाव केकआ आरो केक मोनबावबाय दै मा लाबोखो बोरिया आयो टेस्टि र' मामि बेखौहाय बोखानांगौ ना हनै दादानि बायदि जादो जायानो बेखौ जादो एखेसो आयो गुंग्रुं गांग्रा जाजोब्बाय नै गुंग्रुं गांग्रां फुरा अखा हासिगोन गुंग्रुं गांग्रा जाजोब्बाय दा ओमफ्राय नै लोगोफोर आङो मोना जालागुलायबाय ओमफ्राय दासो नोंथांमोनजोंहाय एसे आङो दहायनिखौहाय एन्ड खालामफिनसै होननानैहाय सानलायबाय आरोना दहाय फुङावनो पार्सेल फैदोंमोन ना बे पार्सेलखौहाय आङो दाबोनो आनबक्सिं खालामाखै नोंथांमोननि सिगाङावहाय आंथ' ओरैनो आनबक्सिं खालामबाय थेवबो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों आरोना मोनसे माने उन्दैफोरनि थाखाय बुस्थुआ मोजां आरोना बेनि थाखायनो आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो होननानै सानदों नोंथांमोनजों आं मोनसे जिनिस शेयार खालामनि दै बेनो जाहैबाय नै आगोलथ' आङो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मोनथिखायो जाहैबाय आङो थाम्फैनि थाखाय मोनसे स्ट्रिप बायदोंमोन ना थ' सोरबा बुंदों आरोना खामानि होआखै मायाखै होननानैहाय दाथ' जोब्बाय स्ट्रिपाबो आंनाहाय गोबावथारसिन नालाय ओंखायनो आङो दा नै FirstCryनिफ्रायहाय दहाय आङो नैबे मोननै FirstCryनिफ्रायहाय बेखौ बिहरदों आरोना नैबे Mosquito repellent जेल बेखौहाय मोदोमावहाय फुननांगौ नै बेयावहाय गासिबो स्किन सेफ आप टु 12 आवार्स प्रटेक्शन आरोना 12 आवार्स प्रटेक्शन थागोन बेवहाय ओमफ्राय उन्दैफोरनि थाखायखा आरोना बेयो नै बेबिफोरनि थाखायखा ओमफ्रायहाय दामा 115 लिरनाय दं ओमफ्राय बेसेबां लाखोमोनथाय आं नायफिनासैहाय दा नायनोसै माबायदि जायो आंबो बाहायफेराखै नालाय बाहायनायगोनसो आरोना बेखौहाय बे थाम्फैनि थाखाय र' बाहायनायनायनि उनावहाय आं खिन्थागोन आरोना नोंथांमोननो दाथ' बिराद थाम्फै जाबायना अखा हानाय मानाय बिराद गथ'फोरखौनो गिसिनो नङा होमबा थाम्फैनि थाखाय ओमफ्राय दा ओंखायनो बाहायनायसै आरोना आङो मोदोमाव फुननांगौ नालाय जेरै जों गिदिरफ्राहाय अड'मस आरि फुनो ना ओमफ्राय बे अड'मसफोराथ' गिदिरफोरनि थाखायसो नालाय ओमफ्राय उन्दैफोरनि थाखाय दं नामा आं बेखौ मिन्थिया खिन्थु नैबे बेबि हागनिफ्रा माने उन्दैफोरनि थाखाय बिराद मोजां आरोना दा बेखायनो आङो बेखौ माबानाय जादों ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मोनसे इम्परटेन्ट बुस्थु नै बे जाहैबाय बेखौ बाहायखांबायबो मोनसे दहाय फैग्रोमोना मोनसे बाहायखांबाय नै मिथिबाय आरोना थारमाने
फिसालायाथ' जोंना देरबायबो दखानाबो खाथियाव दङ ओमफ्रायहाय मा जाखो दाथ' मोनथिबाय बे चिप्स जानाय आरिनायखौ चिप्सखौथ' गोथावाथ' मोनखायो जाहैबाय नङा होमबा ओमफ्रायहाय बेखायनो आङो मा सानदों नैबेयो बुस्थुआहाय ओरैनोथ' जेन'बा चिप्सफोरखौथ' जाहोनांखाया मिथिखायोना बयबो जेनेबा जाहोनांखाया मा जायो मा बेरो बयबो मिथिखायो बेखौ बुंलायनायनि गोनांथि गैखाया ओमफ्रायहाय दा मा जायो आं बिराद जाहोनो बायो आरोना चिप्स आरिफोरखौहाय ओमफ्राय दाथ' बिदाबो दङ ओमफ्राय प्लास दखानाबो खाथियाव नुहैखायो जानोथ' लुगैखायो ओमफ्रायहाय अख्रानिबाबो जाहोनो गोनां जायो आरोना मालाबा मालाबा बेखायनो आं सानदोंखि मोनसे मोजां बुस्थु आरोना चिप्सनि बदलै गथ'फोरनो बेखौहाय जाहोनो हागोन आरोना नै बिदि पेकेटाव फैदों गासैहाय बेसेबां गासै 240 गासै पेकेटआ 12था थारमाने बियो नै प्रटिन रिच ओमफ्रायहाय नन फ्राइड बिदि नन फ्राइड आरोना बियो माबानाय नङा बै थावजों एवनाय जायोना बै चिप्सफोराहाय बेबायदि नङा आरोना बियो नै आलदा आलदा फ्लेभारनि गासिबो माने मोनसे फ्लेभारनिया गासै मोनथाम थायो आरोना गासै मोनब्रै फ्लेभारनि दङ नैबे जाहैबाय नै फालंजों लेबुजोंनि नै मोनसेबो नन फ्राइड खासो आरोना रिच इन प्रटिन बिदि ओमफ्राय नैबेहाथ' नै बेहा केरट एन्ड किउमिन जिराजों माबाजों मा होनो गाजरजों बियो ओमफ्रायहाय टमेट' ओमफ्राय चिज बियो गोथाव जागोन खोमा दहायथ' नैबेखौ पेकेट मोनसे जाबाय बियो बेखौबो FirstCryनिफ्रायनो बिहरनाय आङो नै टिमियसनि 2+ माने 2 बोसोरनि बाराफोरनि थाखाय खासो ओरैनोथ' बांद्राय उन्दैफ्रावहाय जेबो पेकेटनि बुस्थुफोरखौथ' जाहोनांखाया ओमफ्राय दा जोंनाबो देराखै नङा देरबायना ओमफ्राय मोनथिबायबो ओरैनोथ' हारसिं गथ'फ्रा नङा होमबा जाहोनो गयो खिन्थु न'फ्रावहाय जुदि गेदेर थायोबा बेफोरखौ नुनानैहाय जानो लुगैयो आरोना ओमफ्राय दहाय आरोबाव गांसे गस्ला माने गस्लाफोरखौ आङो बिहरखादोंमोन ओमफ्राय माखासे फैजोबाखै आरोना फैबावनांगौ दङ ओमफ्राय बेनिनो गांसेया सफैग्रोबाय गांसेया दहाय फैग्रोमोन आं सुनानै दोनखादों आरोना ओमफ्राय सुनानै दोनखांनायनि उनावहाय दहाय उन्दुखां आरिखां बे दुगैबाय आरिबायना दुगैखांनायनि उनावहाय जा गाननो लुगैबाय आरोना मानसिया बियो ओमफ्राय आङो गाननो लुगैगोन सानखादों गस्ला गोदानफोरखौबाथाय गाननो लुगैखायोना बेखायनो आं गाननो लुगैगोन साननानै लाबोग्रोमना सुखादों आरोना बेखौहाय ओमफ्राय दा गाननानैहाय एकदम बिमा दैनो देखायबाय आरोना बियो थ' बेनो दिनैनि आनबक्सिंआहाय ओमफ्रायहाय आरो फैबावनांगौ दंबावो माखासे गस्लाफोर माने बायहेरायाव थांनायाव गाननो गस्ला गैयामोनना बेहाय बिदि हाफ ओमफ्राय दखानावबो आङो मोननो नागिरा मोजांखौनो ओंखायनो बिहरनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय हाफ पेन्ट दंजोबोमोन दाबो सफैयाखै आरो दा बेखिनियानोसै लोगोफोर आङो गोलोमफ्रुजोबबावबायसो गरमानो ओरैबायदि थ' होमबा बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं